खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 9 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ उत्तराखण्ड फाउन्डेसन डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो भारतआव 9 नभेम्बराव उत्तराखण्ड गायसननाय सान महरै फालियो, जायखौ उत्तराखण्ड दिवस एबा उत्तराखण्ड डे महरै मिथिनाय जायो। बे साना 200 मायथाइनि बै सानखौ गोसोखांहोयो जेब्ला उत्तराखण्डआ भारतनि 27थि रायजो जादोंमोन। लोगोसे बे रायजोखौ सिगां गुबैयै उत्तरांचल मुङै मिथिनाय जायोमोन, नाथाय 2007 मायथाइयाव बेनि मुंखौ सोलायना उत्तराखण्ड मुं दोननाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल लिगेल सार्भिसेस डे, वर्ल्ड फ्रीडम डे आरो माइक्र'सिया एवारनेस डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।